हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि बे गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायनानै लागोना जाहैबाय। गोबां मानसिया सोंहरदों आरोना अजानि सोमोन्दै, अजाया बहाय थांखो अजाखौल' सोंहरदों आरोना, माने गोबाङा सोंहरदों बोरै जाखो माथो अजानि भिडिअखौनो लाबोथाराखै होननानै बुंहरदों आरोना बयबो, माने खामानि बेस्थ' आरोना। आरो अजायाबोथ' ओरै जोंनि साइडआव गैला, माने बिथांखौ आं जोंनि साइडआव फैनाय बाजाराव बेरायनाय समावहायसो आं लोगो मोननानै आं भिडिअ लाखादोंमोन आरोना बे समावहाय। दा बिथाङा आरो हरैजाय सानजाहा थांबाय, उदालगुरि साइडथिंसो थांबाय होनना बुंदों। आं मैया दाखालि फन खालामदोंमोन, बिथाङा बुंदों दा थांफिनगोन चिराङावबो होनना बुंहरदोंमोन आरोना। नोंथांमोनहा सिन्था खालामनाङा फैफिनगोन होनना बुंदों। बिजिनियाव दं होनना बुंदों दा अजाया। नोंथांमोनहा सिन्था खालामनांगौ गैया आरोना, बिथांखौ लोगो मोनफिनगोन। जाय जाय बिथांमोनहा आंनि नैबे भिडिअखौ नुदों, जाय अजाखौ जों नाजाखांबाय आरोना, अजानि मुलिखौ लांनानै नाहैबाय न'आवहाय, माबायदि मोनदों नानानै अजानि मुलिजों, नोंथांमोनहा कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरनो दाबाव आरोना। आरो नोंथांमोनहा अजाजोंनो नाजानानै मोजां मोनदोंबा खोन्थाहर। आरो जाय जायहा अजानि मुलिजों मोजां मोनदों नानानै, नोंथांमोनहा जुदि नांबावगौबा मुलिखौ, नोंथांमोनहा स्क्रिनाव होनाय नाम्बाराव खबर लानो हागोन। जुदि नोंथांनि बेमारा जुदि अजानि मुलिजोंनो हामदोंबा, अजा नानायजोंनो मोजां मोनदोंब्ला, निस्सय नोंथाङा नागिरफिनखागोन नङा होनबा अजाखौ। बेनिखायनो नैबे स्क्रिनाव होनाय नाम्बारावहाय फन खालामनानै सोंहर आरोना गावनावनो बहाय दं। आरो ओरै चिराङाव फैनो हामारथ'ना हामारथ'वा, नोंथांमोनहा गावजोंनो मोजाङै डिक्लियार सोंहर आरोना। बे लोगोफोर बाय बाय। हेल' लोगोफोर, आं दा गुरुबासा बाजाराव दंफैयो आरोना। नै दा बे अजाया फैनानै दं आरो, आथिं नाग्रा अजायाहाय। नायदो नै मानसिफोर दं, नै लाइननो गोगोम मानसिफोर दङ, नाजाग्राफोर आरो बिसोरो नै आथिं नाग्रा बोराय दंफैयो, नागासिनो नै बाव। मोजां मोनदों आदै, मोजां मोनदों। थाबायबासो मिथिगोन। नाजाखांबाय ना? माबायदि मोनदों ओरैनो दा? ओरैनोथ' जइन पेना 20 दा मारै जायो थाबायबा हालखा मोनाखै, थाबायनो हायामोन नामा? केरेजों मोनाखै। हमथानांगौ। ओमफ्राय दा माबानानै नायनायलाय माबायदि मोनखो? बोयो। ओरैनो दा नानानै माबायदि, एसे फ्रिफोर मोनाखै? औ, दा नै नागासिनो बिराद खस्थ'। र' मोनगोन, नागासिनो आरोना। बिदि फिसाखौनो लाबो, देरखौदा लाबो। बिदि सानै सानै नाबासो थाब हासिगोन। बैयाव नादों, माइरं मोनजाहोनायफोरबायबा नै नाजाग्राफ्रा मानसिफ्रा फैयो आरो दा लाइन ओरैबो नागासिनो आरो नै आसमायाव खाजोब्बाय नालाय थाबायनो मोनहाला नालाय बेहाबो दुरबल जाखाबाय। गैलाना गैया माबाना हो नागासिनो आरो बारा गैया बुस्थुआ एसे एसेसो मुलि मोनदोंसो बारा लांदों एसे एसे फैनाय गाव एसे एसे बेखौबो गावगारनांगौ
नै फैथार नैबे नैबे सिखांलायथारो रोदानिखायथ' हायालै डाक्टारा थैजाग्राखायनो थैसिम जायो थै खालायोना थैसिम खालायो थैनाय आरो बेयो थैसिम गोजा नालाय ससेया थैनाय बियो ओरै खारला नालाय ना ओरै मावा औ बयनाबो हारसिङैनो जाखाथारनाय थांनानै गोलैस्लाम ओरैनो खनबेसेसो नानायजों मोजां जागोन जेनेबा बे दा 10 दिनसो नांगौ 10 दिन नांगौ ना अलबदि नाजोबनांगोन दे गासिबो आं रोदायाव सुनादों गासिबो नाजोबनोसै अलबदि नाजोबनांगोन नैबाव फिथर दं नाजाफैनो हागोन नै नाग्राया बाजाराव बेरायो आरो बियो बाजाराव थाङो बेनिखुर बाजाराव फैयो एसे मोजां मोनबाय ओरैनो मा जायगायाव थाङो कासिखुत्रा ओमफ्राय मा थाङो होनदोंमोनथाय बेयो जेराव थांबा आथिंखौ मोजां मोनबाय नानायखौ मोजां मोनबाय हा औ दे कासिखुत्रा बेंटल बेहाय दं थैसिम जमा दं बेहाय दं नैबे बुनाया दा बे बुनाय नैबे बुनाय नैबे सायो नैबे बेखौ राननांगौ दा थैसिम जोबबियो आरो नैबे बावबो मोनखायो रोदायाव जानानै थानाय बेबो दा बेबो एसे गरम खाना होनांगौ गासिबो जोबगोन थैसिम जोबबियो बेजोंनो गावफाजोबगोन जों लादो ओरैनो नागासेयाव बेसेबां लायो ओमफ्राय फैसाया नागासेयाव बेसेबां लायो आंथ' न'आव 500 लायो अलबदि नाय नालाय औ ओमफ्राय दा बाव जेनेबा सिम्पोल हिसाबै 200 लायोना औ नाजाफैनो हागोन आरो फैसाल' खोन्थानो जागोन दे खुलिदोंमोन नामा नै बेखौ दंलायखाय नै फैसा गासिबो फैसानि जानो हायाना नागासिनो दं नोङो बेखौ दोननानै बेखौ नांगौ र' बेखौ नादे गोरा नायाबा जाला जाबाय नाखांबाय जाबाय मानसि आरोना नै ओरै नाजाफैग्रा खोन्थाना ला मोजाङै बबे सादों नैबे आखाइयाव थैसिम गैला नै सोंदो हामबाय ना खैसों हामबाय बेयो नै दंलायो खौसेयाव खौसेयाव बोखैनो हाया नामा बोखे हाया मोजाङै हारसिङै थाबायनो हाया आखाइया बबे सानाय दं खोन्थानानै नाजा बेबायदि नायो आरो सानाय जानायानो मोजांबावसो गदाया गाज्रिबावसो गदाबा थैनायनि चान्स थायो माबाया आथिं आखाइया गांसेखौबो माबा आखाइ थिखो दे खोन्था मा बेखौ नांला
थाथ' आं थांगोन दा बन बेखौ खुनांला नैबेनिफ्राय लुखाना बेबो गैलाना थारबायना गैया नैबाव दा सानाया दा बरबासा बाजाराव नागासिनो आरो बिलो दाउ गोरा खालामनाय बियो गांबेसे दं बाहाय Ya, ada dia. Ya, आदुंना सायाखै ada. Ni dia, kau nak dah? Kik kena sar. ini bukan lah betul. Aku ni dia ni bukan tu. Kau nak. उन्दुनायाव हरै माबाबाय थाबायना Tengok mana? Kena sar. Ni dia bodoh mana? Ada tuition juga. Tuition tuition. Kau ni nak kau nak aku. Orang kaya.